बिमा र' थांगौ ओजों फैनायसाय हा मानो नांगौमोन दसे जिराय हा माथो बाथ्रा मा खोन्थाबावनो बिमा आं बिक्रम फिसाखौ लिंबोबायबो गावबो फैबाय थाफैबायबो जोंहानि दाहोना सानैजोंबो नोगोद खामानियाव मावफाबायबो नाथाय असे सोमोन्दोखौनो दिनै बुंनो सानबाबो बिखाया गावो बुंनो हाया जाबाय बिजामादै फिसाखौ डाक्टारनि बुंनाय बायदिबा मुन्दिनानि सिगाङाव सिरियास बाथ्राखौ दा रायलाय आर दा खोन्था होननानै बुंदोंमोन बेखौ गोसोखांब्लानो बिखा ख्लाब मोनोलै बिमा मा होननानै बुजायबावनो आं औहाय बिफा बिक्रम फिसाखौ नायबाथ' गुबै खोथाखौनो बुंगौ सानो नाथाय डक्टरनि खोथाखौ साननानै नायबाथ' गिखांनायसो फैयो माथो खालामबावनो बिफा जा जाय जाथोंसै साननैसो सम नायबावनोसै आरो नंगौ दा नायनायानो गाहाम उनाव माबा मोनसेफोर जाया बे दे नोंहा जिरायथ'दो आं एसे खामानि मावहैनोसै थां जागोन थां ओइ मंगल न'आव गैया नामा बेलाय ए मानोबा फैदोंमोन ए मादै ओइ बाबु मंगलमोननि जुखाम बागानावसो खामानि मोनगोन नामा बेखौसो जोङो सोंनो फैदोंमोन दङ बाबु ओजों फैलाय गामिनि मानसिफ्रा नोंखौ लोगो हमनो फैदों अ मादै मोना मानोबा फैदोंमोन ए आदै जोङो नोंनि जुखाम बारियावसो खामानि मोनगोन होननानै सोंनो फैदोंमोनहाय ए मानो मोना जानो आंनोथ' बिराद बुरजा मानसि नांगौ ए दे बिदिबा थौ नोंसोर थौ गुरदो आं ओंखाम जाखांनानै थांगासिनो दङ दे जागोन दे बिदिबालाय थौ गुरदो आब' थां आंनो ओंखाम खुरैदो थाथ'दो होमबा आदै दे थौ नोंसोर थौदो आइया मा खालामनाय जादों बेलाय मन्दिना बे आं गस्लाखौलाय मा गोदाव सोराव गानलाबायदोंलाय आंनो नोंनि गस्लाखौ गानना एक्टिंसो खालामदों दा हौवाफोरनि दहायसो सुना दोननायखौ सोर सुगोन बे गस्लाखौलाय नोंनि गस्लाखौ आं बिसाखैना गानना एक्टिंसो खालामदों दे हायोबा नोंबो गान आंनि गस्लाखौ आंलाय मानो गाननो नोंसिनि हिनजावफोरनि गस्लाखौलाय गान दे गानालां गाननानै एक्टिं खालामनो हायोबा देलाय जिबा गाननाल' नायलाय नोङो हायोबा दे गान गोदाव सोराव गानलाबायना दालाय माथो सिलाय नों आंनि गस्लाखौ बिसिबाय नोंसो गानदों आंखौ साला र' नोंखौ ए हनै बिमा बिसिना मा आखल दिन्थिनाय जादों खाराब हनै नुवाखै बिक्रमा आंनि गस्लाखौ बिसिना होनाया आंथ' बिसिना बिसियाखैना नों गाननायावसो जिदों हा नोंहा मालाय मानोथो हौवाफोरनि गस्लाखौ गाननांगौ जाखोहाय आंलाय हौवाफोरनि एक्टिंसो देखायदोंमोन दा मालाय दहायनो सुनानै लामथारदोंमोन दहायसो नों गस्लाया आं गस्लाया हरद' नै होगोना आंनो जलदि गोदान बायना होफै मा जाबावगोन बिसोरजों बे गथ' सानैजों साननानै मोनला आइदै फैलाय र' थांगौ आबादाथ' मोजाङैनो जाबायलै सार नोंसोर नोंसिनि जितु हासार हरदोंमोन जितु जोलै हरदोंमोन दा जों गायनायफोराथ' जोबोद मोजाङानो जादों
बेफोरनो गासिबो माने जायगाफोरा आरो जों खेथि मावनाया। आबादाथ' मोजाङानो जादों। दा नोंथांमोना बेखौथ' गिबि खेबनि थाखायसो मावदों नङा होमब्ला? दा बेवहाय गिबि खेबनि मावनायावनो दा गोबां मोजां जादों। दा मात्र एसे एनैल' थालांनाया बेवहाय आं एसे माबा नुनो मोन्दों, हाग्रा नुनो मोन्दों। मात्र एसेल' हाग्रा, बिनि थाखाय एसे जोथोन लायोब्ला गोबां मोजाङानो जादों दा। दा नोंथांमोनहाथ' साख्रि बाख्रिथ' गैया नङा होमब्ला? नंगौ सार। दा जोङो बेफोरबायदिनो दा जों गामि एरियानि नोंथांमोननि ग्रुपनि ओरैनो निबुनुवा जानानै थानाय साख्रि बाख्रि गैयिफोरखौ ज' लानानै बेफोरबायदि मावोब्ला गावनि सायावनो गाव गसंथानो हानाय जोंहा मोनसे राहाया बेवहायनो जों नुनो मोनो। जों मिथिगौ जोंनि बर' एरियाफ्राव, बर' गामिफ्राव गोबां सेंग्राफ्रानो, लाइमोन सेंग्राफ्रानो खामानि दामानि गैजाया, बांगालर बबेबा केरेला चेन्नाइ मानि थांनानै दंहैलाजोबो नङा होमब्ला? खेथि मावोब्ला जे फैसा फैयो, बेफोरबायदि मावोब्ला जे जों केरेला चेन्नाइआव मावोब्लाल' जे फैसा आरजिनो हायो, बेखौ बिथांमोना बुजियाखै। दा नोंथांमोनहा बेवहाय लकेलनि जायगानि मानसि जानानै बेफोरबायदि खालामनो खोब मोजां जादों। आं खोब मोजां मोनदों। दा बेखौ नुनानै, नोंथांमोननि बिदि मावनायखौ नुनानै गुबुन लाइमोन सेंग्राफ्राबो, गामि खाथिनि लाइमोन सेंग्राफ्राबो बेखौ नुनानै निस्सय सोलोंसिगोन। आदसा फंबायमोन, दाथ' जोंहा डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसार बिथाङा बुजायलांनायखौ बुजिबाय नङा होमबा? दा जोबोद मोजां मोनबाय जों, बेसे मोजां आबाद मावदों। बेखौ लानानै जाहाथे नोंसोरखौ नुनानै बे खाथिनि गामिनिफ्राबो ज' ज'यै आबाद मावनो आग बारायबोयो। नोंसोरखौ नुनानै दिनै गोदान गथ'फ्रा, नोंसोरबायदि गथ'फ्रा जाहाथे बेंगलराव, केरेलायाव थाङा, बेयाव आबाद मावना फैसा मोनो। दा नोंसोरो बे जुखाम आबादखौ मावनायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे खाथि खालानि गामिफ्रा न'खर सलायनो गोबां सुबिदा मोन्दों। गोबां खामानि मावनानै न'खर सलायनो लांनो हानाय सुबिदा मोन्दों। जुदि नोंसोरो बेफोरबायदि जुखाम आबाद मावोमोनब्ला बे खाथि खालानि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा, रायजो राजाफ्रा रां खामायनो सुबिदा मोननाय नङामोन। दे बिदिब्ला जियानो जाया, नोंथांमोना बेखौल' जिथुनाखि दायो हाग्रा जानानै दं, हाग्राखौल' दायो एसे थाब फोसाबलायदो। जुखामा बिबारा बारनो समानो जाबाय। जेसे हायो एसे थाबैनो जोंबो सानखादों, माने बोथोरा एसे डिस्टार्ब खालामदों। बेनि थाखाय माने जों हाग्राखौ फोसाबनो हाथ'वाखै। बोथोरा दा साननैसो मोजां। दा जों गाबोन समनिफ्रायनो बेखौ माने जों हाग्राखौ फोसाबसिगोन। दे बिदिनो मावदो। गोजोननाय थाबाय, जोबोद गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम। सारमोनहा नुजाथिफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे। अ मन्दिना, बिक्रम, नोंनि गस्लाया गोदान नांफिनगौ होननाया। आंलाय ओरैनोसो बुंदोंमोन, बेखौनो लाबोफिननाय नांगौ जाबाय। लादो दे, जेबो नङा, बोसोर गोदाननि नामै। बे बेसांसो लाबाय दै, नाथाय गस्ला बिसिनायनि मुङाव नङा। थांदो थां, गस्ला लायदो। दसे थाथ'। नै नोंनि गस्लाया। जागोन दे। दे आइ, बोसोर गोदाननि खुलुमहैदो। दे आइ दे, मोजां मोजां जाथों दे, जिउ गोलाव जाथों। जागोन जागोन। दे फिसा, साननाय मानि जाफुंजोबथों। आयं, जै जाथों। दे आयं, आंबो बोसोर गोदाननि खुलुमनि। मोजां हौवा मोनथों। मोसानोसो गोसो जाबाय आङो। ओंख्रिया आंनिया मा जाखो? बे खामजोबथारबाय बे।
दे बिफा जोंहाबो बोसोर गोदाननि थुदो सा लोंहैनोसै सौरायजों मुन्दिना मा बाथ्रा बिक्रम देलाय बुंलाय नों मा सानखो नोंदि बुंदोंमोन आं फरायसालि गाफेराखै होनना नाथाय आं दा फोथायला आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन मुन्दिना मा बाथ्रा बिक्रम देलाय बुंलाय आं नोंखौ आइ लाभ इउ होनबा नों मा सानगोन आं नोंखौ सेन्देलजों सोबागोन सोमारगोन ना आरे नों बुंबासो आं सोबागोन ना आइ लाभ इउ मुन्दिना आं नोंखौ मोजां मोनो मुन्दिना मा बुंदों नों बिक्रम
अके आइ एक्सेप्ट नाथाय आं नोंनिफ्राय मोजांसिन सेंग्रा मोनबा आं बेजोंसो जुलि खालामगोन अके मानि सिरि थाखो नों बिक्रम गावखौनो गाव मा सानदों आंखौ मोजां मोननो नोंहा मा दंजायो हो लाजिया नों आंखौ मोजां मोननो आंनि थाखोनिफ्राय गाहायसिन सुबुङा आंखौ मोजां मोननो नोंहा मा दंजायो ना न' बाङानो ना धोन दौलत मन्दिना नों आंनि न'खरनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुङालासिनो आंखौ लाजि फोनांनायबाबो आं जेबो साननाय नङामोन माथो जालायखोब्रा माथो गारियाबो मा जाबाय थायोब्रा होद हाब मंगलनि न'आथ' बेनोलै बा मानसियाबा दंना गैया मा इसिबां गिदिर गिदिर न' गारिबो दंलायथारो बिराद माहाजोन जाबाय नामाब्रा बिलाय बा मंगला र' थांनि नायनि आं बेखौ माबायदि माहाजोन होद जालालै नारलांसै आं अह थोद माहाजोन लामाया बिदि हाब्रु जायो नालै ओइच आयु मा ओइ नोंखौ हले नायथारो आं दिनै मंगल ओइ मंगल मंगल हाब मा नुनानैबो नुयै बायदि माथो हरबाय थाखोब्रा बिलाय सरमा गोसोम गोनांखौसो नुवाखै नामा बिलाय ओरै फै ए बेयावनो दं सस्रमा गोसोम गानदोंला आं नुवाखै बेखायनो गुफुर गुफुर गाननांगौब्रा मा बयि फावथेनाव बिजि हा जिरायनोबो होला हाजिराजोंनो सिदा दं गुदियाव इनि बिदि बुंफ्रा ओरैनो गैखाया बारा फाफुंगादोलै ओइ आइदै ओइनि असय बआ मोजां जिराय मा सियार बिलाय एथ' बालिग जानानै दा आंनि सस्रमासो सिफायजोबसिगौमोन जिरायलाय बेया मोजां जिरायलाय बे आंनि गोदोनि सिनायथि मा दाम गोथारै बे गोदोनि सिनायथिलै फंबाय नों माखौ एथ' गोजाननिफ्राय फैदों आङो बाइकआबो नोंनि लामायावसो स्टार बन्द जाफैनानै आरो बिदि सियार होबावबाय आंनो बाइकनि स्टार बन्द जादोंथ' पेट्रल मोनै जायगा साला मोनामब्रुंब्रुंलै रदै फन फैदों हेलौ बा एथ' लेभेल जाबाय साननैसोआवनो आंनिफ्राय दा गंबा ट्राक थांगासिनो दङ बाइकनि र' नाङालै हेलौ सना हेलौ सना आइ लाभ इउ मा खालामदों मा बोदों नोंलाय ओइ बुरबक गोबैख्रि जागोननि फिसाला खोनागोन आंहाबो बिजिथ' हेलौ सना है आं बै मंगल माहाजोननाव फैदों सालाया साननैसोआवनो जि माहाजोन जानानै दं खोमायो फात्ताखौनो दे सना दा हरगोन दे आं नोंखौ हालालै हाला मानसिखौ होद गावनिखौल' इम्पर्टेन्ट सारबाय थायोलै बियो मामोन बुं दे हाब आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंदोंमोनलै मा बाथ्रा बाजैखौलाय माला लाबोगोन होद बुरबक सिरिदा आब' खोनाखौ सिरि बुंनो हाया नामा नोङो सेहेरा मेट्रिकलाल' लाना नोङो मेकआप दाफाबगोन नङा बे नोंनि खावलायफोरा माथो खांख्राइ गुदुं बायदि खरलेब खरथेब जालांजोब्बाय खांख्राइ गुदुङा जेनखवा दागोर थायो बिदि साम' दाखोन बायदिसो जालांजोब्बाय माथो एथ' गाज्रि नालै इनसाल्ट खालामबायसो नामा आंखौ बिलाय एथ' लासिंसिं बिदि नङालै मंगलदा हिनजावखौ लाबोथारोबा मेट्रिकलाया आंखौनो दोनथारनांगोन नोङो
नोंखौलाय मानो नांगौ आंहा आंनि बेस्ट पार्टनार दङ राजुखौ दोनगोन आङो नोंलाय मा हा मालाथो लाबोनो सानखो ओइ बेफोरो उननि खोथा आबावनो जायाखै जुलिखौ नोंलाय मा जुलि मिट्रिकला दोना हाबाखौ जानो लिंहरगोन ना लिंहरा नोंलाय साननैसोआवनो एथ' माहाजोन जानानै सैया साला थांनोबो थांदोलै हाब होखारबावबायसो हाब दलल' जिरायनांगौना नोङो ओंखाम जालांनोबा आंनो एसेबो मोनसेबो खामानि होला नोङो फैनाय र'लै है बारा गोबाव नेनो हायालै आंहाबो हिनजावा मा लाहां जाना दं आंहाबो खामानिखौ थाब मोजां मोनोबा लाथारनोसै आंबो लावखार दंजायो नोंहा कारेन्टआबो थांनो लांबायलै मा जाबावनो फंबाय गिसिब सिबना होदोब्रा माहाजोन थु साला मंगला खामानि गैया मामा बुङाखैलै जेबो बुङाखै अन्नानै गिसिब सिबना होदोब्रा गरमखौनो आयु हिनजाव गैया होनबाय गावनो साबो बिलायबावाखै आंखौसो गिसिब सिबनो थिनबावदों जायालै बिदिया नै गावनो नों खामानिखौल' थाब होनबा होदोलै होआबा आं थांसै एथ'बां लेबेल जुखाम थिलि गायनानै गावबा बुंदों आंनो खामानि हो बेखौनो होगोन आङो गिसिब सिबनायखौनो खामानि हो बाराबा जुखाम बागानाव मोसौ दामब्रि ज' सुइट होनानै सेस खथम खालामजोबगोनलै आं ओरैजा आं मा होना दोनदों नों मिथिगौ बुरबक गोरबेखि जाग्रानि फिसाला थैजोबथों मस्लिमनो फानहरजोबगोन आं ओरै जागोन मिथिबाय फंबाय खामानि थांसै खामानियाव बिराद दिरि जाबायलै आंहा नोंबो थांनोबा फंबाय थांगोन माजों नोंनि बाइकजों थांसैब्रा है आंना बाइकआ थाव गैया आं थाबायनो हायालै आंनिजों थांगोन ना आं नोंनि गारिजों थांगोन नामा बायला जिला गारियाव आंनि गारिजों थांगोन ना हाब नों गारि लाबावबाय ओइ बुरबक टेपापा फै गोदोबो बिदिनो मोजां लिंनांगौब्रा मोजां थांगोन ना मा नारसिन दे मोनलै थांलाय दे एसे लायलाय गावबा गाव आथिं आखाइ गैया लायना लोंफैनो हाया आंहाबा गरमाव मा जादों आरो माबाफोर दुखु जादोंमोन नामा आदाया थख्ला फंबाय हामाथोमोन मोसौ दोस्लायनो नांगौमोन समाबो जानांसिगौ माथो नों थगोर थांगासिनो दं आङो जागोन दे देग्लायथ' जुखाम खेथिया बिराद मोजां जाबायलै फिथाइबो बिराद थायबाय खिन्थु एबार नैबे जाखांनासो जों मा मावगोनथाय आं बेखौसो साननानै हमनो हायाखै दा जोङो बेबायदि इमान मोजां हाखौ बेनिफ्रायनो जों इमान मोजां फिथाइ मोनबाय बे हाखौ जों ओरैनो गारलाना माइ गायनोसै ना मा होनो लोगोफोर नुबाय लोगोफोर मानसिना दैजों थायोब्ला मा फिथाइ मोनजायो आं नोंसोरखौ सिगाङावनो बादा होदोंमोन केरेला बेंगलर माबा माबि बेफोरखौ बाद दोन जायगायावनो जोंनिया बुहुद सुबिदा मावनानै जानो रोङोब्ला जोङो मोजां इन्डास्ट्रिखौ जायगायावनो दिखांनो हायो एक्चुअली दै बिक्रमाबो बिराद लाखि आख जुदि जों बिक्रमखौ लोगो मोनामोनब्ला जों मा जागौमोनथाय बेखौबो साननो लागा खिन्थु औलै जायगानि मानसि गिदिरफ्रानो जोंखौ जेबो राहा दिहुनना होआब्रा गाज्रि नोजोरजोंल' नायबाय थायो बिदिबा जों बोरै जौगानो हानो दा जों बिक्रमखौ लोगो मोननायखायसो जों बिदि जौगानो हाबाय नङाबा जों बेकारैनो थानांगौमोन आरो बिक्रमखौ जों गासिबो दम होनायखासो मोनबाय जों गोदो गुन्दा मोनबाय दाथ' जों गुन्दा नंना मोजां जाबाय नंगौथ' बिक्रमखौ ओरैबायदि बिक्रमनि थाखाय जों लाखि जोंनि थाखाय बिक्रमाबो मोनसे एक्चुअली मानसिया बिदिबो जानांगौ आख
दमबो जानांगौ एसे गुन्दाथायबो जानांगौ अब्लासो फैयो मानसिनाव दमखौ बुंनाङालै जादों थिगानो जादों नङा होमबा बिदिबो जानांगौलै समाव नङा होमबा ना मा होनो नैबे मंगलनि टेकनिकआ माबायदि मोजां ना मोजाङानो गाज्रि नङा खिन्थु हिनजाव लादोलै बोरायबाय थाबदो साला बुरबकफोर थांगोनलै बिब'नो सासे गाहाम बुरैनानै दङ नोंलाय मा हिनजावनि खोथा दा बुंलै बाद हो लादोलै नों नुवाखै दारिया लावलांजोब्बाय खामानि मावनायखौसो मावनाय गोदान गोदान नुबाय थाबाय मोनगोमोन थाबाय बेफोरखौलाय मा रायलायबाय थानो थौ थांसै बेफोरखौ बाद दोनलै थौ नोंसोर गाखोलै बेयाव साथाम नै मुन्दिना आइ नों ओजों फैनायसाय मानोमोन आफा नै मुन्दिना फिसा आइ मा जादों सानफा एफा एरा जालायगासिनो दं नोंसोर सानैनि गेजेराव आं जेबो हमनो हायाखै आइ औ आइ हा माथो जामारदोंनो फालाय हा माथो एरा खालामबाय थानांगौ जाखो बिक्रमखौलाय जेबो जायाखै आच्छा बिमा जोंहा मुन्दिना फिसाजों बिक्रमादैजों मा जामारदों जानो मा जामारदोंथाय आं जेबो हमनोनो हायासै आं एसे मोजाङै सोंनानै नायनोसै र' दा अ बिमा नों सोंनानै नायसाय जागोन दे बिक्रमादै मा आदै बिक्रमादै नों मोनसे खामानि मावनो हागोन नामा बुंलाय आदै जोंहा न'खराव रांनि एसे गोनांथि जादों नों बेंकआव थांनो हागोन नामा आदै अ जागोन दे थांजागोन दे मुन्दिना आइ नोंबो बिक्रमजों थांफादो आरो आं बेजों थांनो आफा आं बे मानसिखौ दान्दिसेबो नायनो हाला आफा बेखौ जोंनि न'निफ्राय दानो होखारना हर छि मा बुंदों नों आइ नङाबा आंनो ओंखारलांसै नै मा जाखो आइ लाजियाबो खोमा गैजारोङिनि फिसायानो दाहोना थाग्रायानो आंखौ प्रप'ज खालामनो दानो होखारना हरनोबा हर बेखौ जोंनि न'निफ्राय नङाब्ला आंनो ओंखारलांसै नै नाङा मन्दिरा नों मानो ओंखारलांनो नों जाबाय बे न'खरनि फिसाजो आरो आंथ' दे आदै जागोन फिसा थाथ'दो नों बेफोरखौ मा खालामखो मुन्दिना आइ नै अमा आदार फै फाग्लानि फिसाफोर जानायफ्राबो फाग्लि दाब्ले आखलानो बांद्रायथारबाय इयो नांफैयो दावनाहाय हाबाब बैसो रंगरायलायनायानो अमा आदार थां फाफिफोर दा माजों ओंखाम जानाय नङा मा जालायखो नङाबा नै नोंसोर आंखौ मोनगोन ना हाब मा बुंखो बियो जोंखौसो लानो थिनबाय माथो जों लायाबा रावबो लाखायालै नोंखौ बैसोआनो रागलांबाय माथो रंगलांखौबाय थौहैनोसै अमा आदार हैनोसै थौहैनोसै दुलु नै ओरै फै जाफैथ' नै खाथियाव थानोसै थ' खाथियावबो दोन गिलायलांना नै जाफै गोथावथार दों नै आया माथो गिनासो खारबाय थाथोंसैलै दा जागोन बे बिक्रम फिसा हा दालाय माथो सानखो आं जा थांखि लानानै थांदोंमोन आं बे थांखिखौ मावफुंनो हायासै
जाय हिन्जावा हौवाखौनो हौवा होनना सिनायला बेनो आरो बिनिफ्राय देरसिन आरो मा दुखु थाबावनाय। हामा फिसा दाबो जेबो नङा। आं साननाय बायदिब्ला गाव माब्लाबा गोसोआ गिदिंफिनब्ला दाबो फैफिनथारगोन बियो। नों एसेबां सिन्था खालामनाङा दे आफा। आगै आगै फैदों ओंखाम जानो थांसै। नों जायाबा आंबो जाया आगै। आं जाथ'ला आब' नोंसोर जाहैग्रोदो। होमबालाय थादो आं हारसिं जानोबो बोरैबा मोनलायलाङो आगै। बिक्रम मा सानहाबबाय थाखो फिसा? फै ओंखाम जाहैनोसै सिखारदो दे। आं जाथ'लायो। मानो? टाउनावसो थांना फैनाय। हा ओंखाम जायाबा बोरैथो जानो? जागोन दे जाथ'ला आं नोंसोर जाग्रोदो। दे बिदिब्लालाय थाब फै दे। जागोन दे। हा बहा थांनो ओंखारलायखो बिक्रम फंबाय? टाउनाव थांना फैनाय आरो। ओंखाम जालांखाबानो जासिगौमोन ना? जाथ'ला दे नोंसोर जाग्रोदो। दे थाब फैफिनदो दे फंबाय दे। जागोन दे। आफि ओइ माबा दै गिलासे लाबोबावदोहाय ओंखाम जाखांना दैसो गांफिननाय मोनबाय आं। र' लांगौ। हरदो दैखौनो गिलासे लोंबावनोसां। बे जोंहा बिक्रमनि सोमोन्दैलाय माथो सानखो? बेखौनोथ'हाय आफि सिन्थायावनो मा खालामगोन मा मागोनसो मोनथारबाय आं। बे गोदानसो नागिरनो ना बेखौनो लायफिननोसो। गोदान लायबाबो बिक्रमाबो मानिया। बिराद जारलासो मोनथारबाय आङो। जोंहाबो थांफिननो समा जाफिनबाय आरो राजाखौबो लांफानोबो बिक्रमाबा हरफागोन हरफाया। दा नोंहाबो सिनस्रि सानायाबो हामाखै, नोंहाबो बांद्राय थांनो हाया। मावनाय दांनायावबो उसुबिदा, लाग्राबो गैया। दा मा खालामनांगौ जेबो साननानै मोनला। हा माथो रायलायबाय थाखायो नोंसोरलाय? हा माथो सानबाय थाखो? ओइ बिक्रम फिसानि खोथाखौनो रायलायबाय थादोंमोन आफा। मा खालामनाया मोजां जागोन होननानै। दे आइ सानैजोंनोथ' मा जाबावनो, जों माबा मोनसेबाबोथ' राहा लानांसिगोन। दा जोंहाबो थांफिननो समाय जाफिनलायलांबाय। दे आइ आं ओंखाम जाहैनोसै दे। नोंसोरलाय जाखांबाय आइ? जाखांबाय। दे नोंबो थां जाहैदो। दे होमबालाय आंबो जाहैनोसै दे आइ दे। थांदो बिहामजो नोंबो ओंखाम हैदो थां। आच्छा सानजारि बाय। औ थोख्ला भाइ। माथो न'खरालाय सिरिनिफ्राय सिरिसो जानो हमबायलै। औ थोख्ला भाइ। सिगांसो इसिबां रंजा खुसि दावराव मोजां मोनथारदोंमोन।
औलै दासो स्रि स्रा दाउस्रा मावरिया बायदि मोनलायलांबाय आङो। सामफ्रामबो गाबनायानो गाबनाय माथो जोबनोनो रोंला। नोंलाय दाब्लेखौ मालाथो लांगोन? आं बेखौनोथ' सानदोंमोनलै देग्लाय बैसागुआवनो लांगोन नामाथाय। नाथाय बिमा बायदि बुरिथार ना बेनिखायनो आं लांनो गोसो गैया। लांदोब्रा न'आव लांबासो समायलै गोथाव गोथाव मोनजागोन। मोनजानायाथ' मोनजागोन र' भाइ बिमाजों समान बैसोना बेनिखायनो आं लांनोबो गोसो गैया। सप्तासे सिगां आंखौ लिंहरखालै। हाब सप्ता मोननै सिगां लिंहरगोनलै भाइ नोंखौ। औ जादोलै होद जादो भाइ। मुन्दिना आइ नों मा जादों? नों मानो एसेबां दुखुआव दङ? बिक्रम ओंखारलांनायनिफ्रायनो नों मानो जाया लोङा दं आइ? मुन्दिना आइ नों जोंखौ थगायनो दासान। आं मिथिगौ नों बिक्रमखौ गाज्रि राव बाहायनायखाय बिक्रमा बियो गावनि न'आव जायखारलांबाय आरो नों दिनैसिमबो मिन्थिया आइ बिक्रमा सोर? आइ आरो आफा नोंसोर मा बुंनो सानदों? आं जेबोखौनो बुजियासै। नों मा मिथिनो आइ? नों गोदानसो जिउ मोनफिननाय। बिक्रमा जादों आंनि लोगो दिनेशनि फिसाला आइ आरो बिक्रमा जादों आंनि बिजामादै नोंनि हौवा। आफा मा? बिक्रम आंनि हौवा? आयै बिक्रम आंनि हौवा? नंगौ आइ। औ आइ बिक्रमा नोंनि फिसाय। नाथाय नों गाज्रि राव बाहायनायखाय बियो न'आव थांफिनबाय आइ। बिक्रमा आंनि हौवा आरो बियो माब्रै? आरो नोंसोर मानो बेफोर बाथ्राखौ लाखुमाखो? मुन्दिना आइ दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगां नोंसोरखौ बिक्रमखौ जों आरो नोंखौ जुलि होदोंमोन आइ। दे जागोन दे नोंथां जोंहाबोथ' रावबो गैया नोंथां। दे सानबेसे थायो थानो हागोन। दे नोंथां औ फैदोल' नोंथाङा। दे जागोन दे। हा सोरनिथो खलमोन बेलाय? ओइ माबा जोंहा बै गगामुगनि सनाराम सरकारि गावब्राया फिसाजोआ दाख्लै फरिखा आनजादा जोब्बायनो टाउन बेरायनो होननायखाय बिफाया साननैसो दोनफैनो नागिरदों। हा थाफैथोंसै आरो। दे फैथों आरो फैबा मोजांसो। जोंहाबो स्रिं स्र' सिरिथार जायो। औ मोजांबो जागोन फैबा आंहाबो लोगो मोनगोन। दे फैथोंसै बिदिबा। आसा बिक्रम फिसा दा आं डिउटियाव थांनो ओंखारबाय। आं दा मोनाबोनोबो हागौ। बै साहा बागानाव नों एसे दिथाहैदो आबा दे। जागोन दे। दे बिमा आंहा समाबो जाबाय। दे थांदो। आं ओंखारलांनोसै थादो फिसा दे। फै आइ मुन्दिना बेनो आंनि बन्धुनि न'। ओइ दिनेश नोंथां दिनेश नोंथां। ए सफैबाय आलासिफ्रा? आच्छा मोनफैबाय। एफा गोबावजों दिनैसो फैथारबाय। फैदो सिङाव। फैदो फै। दे जागोन दे आइ जागोन। दे आइ दे। हरदो बेगा। थौ फिसा थौ। फै सिङाव फै। दे जिरायदो। औ आलासिफ्रा जिरायथ'दो दे आं दै लायनि। जागोन दे। आच्छा नोंथां लामायाव फैनायाव माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा? गैया नोंथां गसाइनि अननायाव जेबो उसुबिदा जाबाखै। दे दे नोंथां दे दे मोजाङानो मोजां जाबाय होनबा। नो आलासिफ्रा दैखौनो लोंग्रोदो। जागोन दे। नो आइ। दे जागोन। जिरायथ'दो दै आं साहा फुदुंना लायनि। साहाखौ नांलायला आं साहाखौबो गारनाया गोबाव सम जाबाय। हा माथो जाबावनो गयखौनो जादो गय लायनि आं। गयखौबोथ' आङो
गोबाव सम जाबाय गारनाया जेबो दासान दैखौनो लोंनोसै आलासिफ्रा मोजाङानो जोंना साहाबो लोङा गयबो जाया दे बिदिबालाय हा बिदिब्ला नोंथाङालाय बामोन बायदिसो जानोसै माथो बिदि नङा नोंथां बाथ्रा जाहैबाय आंहा थैजासिम थांसिगोन आंहा नैबे जिनिसा बेखौ सोबाबा माने आंहा किसु खामानियाव उसुबिदा आरोखि साननाय हनायाबो गोमालायलाङो मोजांथारबो दा दे गावबागाव हुदासै हुदा जेबो दासान देनां फैनानै जिहेथु आंना फिसाजोआ नोंथांनाव थाफैबाय जेला देनां फैनानै मोजाङै जालाय लोंलाय खालामलांसै आरोखि दे हा नोंथांनि गथ'फ्रालाय न'आव दं आंनियाथ' गथ'आ गेदेरा केलकातायाव थायो बहायनो साख्रि मावो आच्छा ओमफ्राय फिसाला उन्दै सासेया मैयासो सफैदों PhD डिग्री फोजोबनानै दा न'आवनो दंथ'यो आरो उन्दै सासेया औ मैयासो फैदों बिमा थांनाय फिसा बिक्रमखौ लेंहरनाय आलासिफोरजों सिनायथि लाफैथोंसै ओइ बिक्रम ओइ बिक्रम फिसा नै ओरै फै आलासिफोरखौ रायदावफै मानोमोन आयै नै आफा आलासिफ्रा फैबाय सनमान लादो खुलुमबाय आदै दे गोजोन्थों दे जिराय फिसा जिराय बिक्रम आदै हा खबरफ्रालाय मोजांथ' आदै दं बिदिनोसै नै आदै नायल' जाल' सासेल' फिसाजो आंनिया नैबे फिसा मन्दिनायानो मोजां ना औ मोजाङानो फरायनायफ्रालाय मारै जादों बिदिनोसै मोजाङानो आलासिफोरनोलाय मा जाखो आयै हनै मालाय आलासिफ्रानो जेबो जाया मिरामिससो मालाय माबा दिल्लीनिफ्राय लाबोलायनाय हनै गोलाव माबा सोबलायदों आफा मोजांथार हनै होमबालाय आं बेदर एसे लायनोसै ओंखामखौ जालांथोंसै दे लायथां आफा दे जागोन दे जानाय लोंनायासो माब्रै जाखो नोंथां अरजाया जेबो नङा जोबोद मोजां जाथारदों आङो गोसो होनानै नोंथाङाथ' बेखौ बुंखासिगोन बिदिबा सम सम फैबाय थादो आरो दे आफा जागोन फिसा मोजांल' थादो टाउननि खोथा गारि मथरनिफ्राय हुसियार थादो फिसादो थादो दे बिक्रम आदै दे आदै थाव नोंथां आं ससे आगबारिनोसै थांदो दे आलासिया औ जागोन दे थालायदो दे न' मानसि गैया नामाब्रा बिक्रम ओइ बिक्रम आदा बिक्रम गैया नामा आलासि फैदों सिखाराखै बियो फै हाब फै सिङाव माथो औ मादै जागोन दे दे जाबाय दे आदै मादै मोजां बाबुमोन औ मोजाङानो मादै हा बबावबा बेरायनो फैदोंमोन ना बेयावनो फैदोंमोन मादै बेरायनो बिक्रमखौसो एसे लोगो हमनो फैदोंमोन फन हरनायखाय लेंहरनायखाय फैदोंमोन दे मोजां जादों दे बेनिफ्राय बाबुमोन दासान्दि बोरैथो जाखो नोंसोरनि हारसालफ्रा थिगैनो दङ जेने थेने बिदिनो ग्रोब ग्राब दंथ'यो आरो मोजां दे नाजा मोजाङै नाजानायानो गुबै थांखिथ' औ दे होमबा नोंसोर थाथ'दो आंहा अफिस टाइम जाबाय आं अफिसाव थांनोसै दे आच्छा जागोन दे नै बेगा लांदो दे थाथ'दो दे होमबा बिक्रम ओइ बिक्रम सोरबा लोगोफोर फैदों हनै नों थुकुर थाब सिखार एग्रिकालसारनि एपइन्टमेन्टआ बोरै जाखो आदै एपइन्टमेन्टआथ' फैनो गोनांमोन बे मासावनो नाथाय फैगोन ना फैया मा जायो नायनोसै देहाय बिदिनो सरकारनि साकरियाबो खाफालनिसो खोथा नालाय ओंहाय खाफाल थाबासो सरकारि साकरिखौबो मोनो नालाय नङाबा दिगदारानोलाय हा नोंहालाय माबाफोर खामानि मावदों दा माथो मावदों
मावनायाथ' माथो जेबो मावथाखै आं दा एसे ओरैनोसो जिरायनानै दं ए दे उनाव एसे माबालांनोसै फरायनाया बेसेसो मोनखोमोन नोंना फरायनायाथ' ग्रेजुवेट जाबायमोन मादै ग्रेजुवेसन लाखांबायबालाय मोजाङानो जाबाय दा अ नोंसोरसो माथो ए मोजां ना औ मोजाङानो थिगानो मा सोंदोंब्रा नोंलाय सानथिं माथिंलाय ओरैनोसो उन्दुदोंमोनलां खामानि गैयाबाथाय उन्दुना थायो बियो बिदिनो हामनांथारबाय माथो नोंलाय जानाय लोंनाया बारा थिग जायाखैलै ए बांद्राय फरायदों नामा फरायनायालाय बिदिनोसै मोजां फरायदोलै नोंसोरनो नै साहाया लोंदो दे आंबो लाबोदोब्रा है नोंलाय मोखां सुयै मानसियालाय मा साहा लोंनो मा मोखां सुलायनांगौब्रा साहा लोंनोलाय दे लोंदो दे बाबुमोन जागोन दे साहा गोजासो बिस्कुट लायखानायबो गैयामोन आयंआबो लोंफादो दे लोंनोसै आंनि गोरबोनि इसिं खनायाव सिरियै नों मानो थाखुमाफैयो मोनफिना मोना नों मानो जंखाय फैबाय थायो अराय आंनि गोरबोनि इसिं खनायाव सिरियै नों मानो थाखुमाफैयो मोनफिना मोना नों मानो जंखाय फैबाय थायो अराय Saya maya bililangan nengangni dehasane Saya maya bililangan nengangni dehasane Gole-gole jongkai faiyo neng mana angni gorbोआव Osona Gole gole jongkai faiyo nों मानो आंनि गोरबोआव Osona नुजाफैनो मोगथां जिउआव नों रजे आंनि जिउआव नुजाफैनो मोगथां जिउआव नों रजे आंनि जिउआव मिनि सुलु मिनिनानै नुजाफैदों नों आंनि साखाथियाव Osona Mini sulung mini nane belu pedu neng angni Dehasele Osona हामानिफ्राय लेंहरामोन औलै नेहाथारि फंबाय दा फिसा मुन्दिनाखौ बिथां दिनेशा बिहामजोनो फसायबाय जाहैबाय बै दिनेशा औलै बेखायनो दिनै सफैनांगौमोन हनै माथो सफैबायबो नेहाथारि फंबाय
फै नोंथांमोन फै खुलुमबाय खुलुमबाय फै नोंथांमोन फै मोजां ना गसाइनि अननायाव गासिबो मोजाङै दंथ'यो मोजांखा बिथांना दे जिरायदो दे ओइ बिमा बिमा ओरै ओंखारबोनायसाय आलासिफ्रा सफैबायानो दे मोजां दा औ मोजां मोजां सफैबाय जेबो उसुबिदा जायाखै दे जेबो जायाखै थारिख हरनाय बायदि सफैबाय जोंबो आलासिफोरनो दै बिहरदो दाब्लेनाव दाब्ले आयं नै आलासिफोरनो दै लाबो नोंथांमोनहा फैनायाव जेबो उसुबिदा जायाखै गैया नोंथां जेबो जायाखै जेबो जायाखै नै नोंथां बिथांनि सिनाखिखौ आं नोंथांनो होनो नागिरदों औ बिथाङा गामिनि सायख'ना दोनजानाय नेहाथारि दे नोंथां दे खुलुमबाय उफाय गैया नोंथां लायाबाबो जाया सालायाबाबो जाया रायजोफ्रा जाबसिन होबाय जेब्ला उफायथ' गैया नोंथां गोबाव लायाबाबो जाया समाजनि सोलियाबाबो जाया खामानिखौथ' नोंथां जों बयबो एसे एनै मावखानांगोन जिरायनोनो मोना बिसोरा न'खर संसार दानायजों लोगोसे गामि फोसाबनायाबो जों साफ्रोमनिबो खामानि नोंथां ना मा होनो नोंथां साया लोंदो जारुवा मोजांथार जोंहा ना दे जागोन दे थेंक इउ मोनसे लाहरदो दे लोंलायदो दे लोंदो नोंथां दे जागोन दे आच्छा नोंथाङा आंनि फिसाजोखौ बिहामजोनो फसायबाय जेब्ला हामाथो होनबावनो आदा बेफोरखौ जेबो माथा मारि नाङालै बिथांनि न'खराव एफा मोजां न'खराव सहैदों नोंथांनि फिसाया नोंथाङा एक्सुवेलि बिराद खाफाल गोनांलै आदा दा हाबानि अक्ट'फोरखौ नोंथाङा थिग खालामबाय नामा हाबानि अक्ट'खौथ' जोङो फिसाला गेदेरजों सावरायलायनानै थिगानो खालामनाय जाबाय हाबानि अक्ट'खौ जोङो फैगौ आघोन दाननि 12 अक्ट'आवनो थि खालामनाय जाबाय आरो फिसाला गेदेराबो सुटिखौ खम लाना फैदों नालाय थांफिननांगौ बिनिखायनो हाबाखौ आथुर बानायनाय जाबाय आरो दे दालाय माथो गोलो गोफौ रायलायबाय थाबावनो गथ'फ्राबोथ' गोरोबबायबालाय आरो हाबानि थारिखखौबोथ' लानाय जाखाबायबालाय दा जाखां लोंखां मोजाङै सावरायबावनोसै औ थांदो जानाय लोंनायफोरखौ एसे थाम थिम खालामहैदो ओलै आदा नंगौ फंबाय ओरैनो गेजेराव ज' लोगो मोनो जेला जानाय लोंनाय सावरायनांगौ नङा होनब्ला औ नंगौथ' आरो नेहाथारि थिगखौनो बुंदों माखौथो जानाय लोंनायखौ सिन्था खालामबाय थाखो नोंथां गोबावजों फैदों खामानियाबो गोरोबलायबाय सावरायनायाबो जाफुंबाय हाबानि अक्ट'आ थि जानायनि उनाव समनि आंखालाव नोंसोर सानैखौ गगामुनि हनुमान मन्दिराव हाबा होनाय जादोंमोन आइ इसोरनि अननायाव नोंसोर सानैनि जुलिया मोजाङै मोजां जालांदोंमोन आइ नै बोसोरनि उनाव जेब्ला नों गोरलैनि बिमा जानो सम जायो अब्ला नोंनि उदैयाव टिउमार जानायलाय नोंखौ डिलिभारिजों लोगोसे अपारेशन खालामनो गोनां जादोंमोन आइ नोंखौ अपारेशन खालामनानै फैयो अब्ला आच्छा डाक्टार बाबु दा आंनि बिहामजोआ माब्रै जाखो दाथ' मा बुंबावनो गथ'नि हालोदा बहुद सिरियासआनो नाजासे नाजानानैबो मोजां खालामनो हादिया दाथ' बियो कमायावसो थांबाय मा आंनि बिहामजोआ कमायाव थांबाय नाथाय मा खालामनो आइ डक्टरनि बुंनायाव जों नोंखौ लानानै जों बयबो दुखु जानांदोंमोन आइ जेब्ला नों 3 दाननि उनाव हुसाव फैब्ला
आच्छा मानसियाथ' हामनाया हामबाय नाथाय बेना सिगांनि बायदि साननो हानाय गोहो गैला बेनिखायनो बेनि सिगाङाव न'खरनि मानसिफ्रा बाराद्राय सिरियास खोथाखौ खोनासङो नङा बेनिखायनो एसे सिन्था खालामनायनानै सोलिनाया मोजांसै जागोन सारा जिखिनि बोसोन होबाय बेखिनि बोसोनखौथ' फालिलांनांसिगोन बिहामजो फिसाया जाहाथे इयुनाव लासैनोथ' इसोरनि अननायाव मोजां जाबोनो हागौ जों हागौमानि गुरै खोथाखौ बाहायनो सेस्था खालामनांसिगोन मुन नोंसोर मुन दसे आराम खालामथ' नोङो मा जाखो नोंलाय आयै नोंसोर मा जाखो बिक्रम फिसा मा जाखो ए मुन्दिना फिसा ए मुन्दिना दसे आराम खालामलाय नोङो आयै मुन्दिना फिसा नोंसोर सोर नों बेफोरखौ मा बुंदों फिसा नों दसे बिदि बुंबाय थादों बिसोर नों दसे रेस्ट ला फिसा नों बेफोरखौ मा बुंदों नों दसे उन्दुना था फिसा नों दसे उन्दुथ'लाय फिसा नों बेफोरखौ मा बुंबाय थाखो हामा फिसा हामा बिदि बुंबाय थादों बिसोर बिक्रम फिसा नों माखौ सिन्था खालामदों आफा गासिबो इसोरनिनो माया लीला खेले होनाय आफा हामगोन मोजाङै हामगोन फिसा नों एसे दुखु दा खालाम फिसा हामगोन फिसा हामगन जागोन फिसा जागोन हौवाखौनो हौवानो सिनायलाबा आं मानो दुखु जाया जानो हामफिनगोन फिसा जागोन इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामो सैथो फोथायनाय दं इसोरनि सायाव जाय हिनजावा हौवाखौनो हौवानो सिनायला आं मानो दुखु जाया जानो बिक्रम फिसा नों गोसोखौ हमथा बांद्राय दुखु दा खालाम जागोन आयै जागोन धैर्य हम डाक्टारा जेरै बुंदों मन्दिना बिदिनो थाथोंसै जों बेखौ जेबो डिस्टार्ब खालामला नाथाय आफा आं गथ'खौ आं लाखिगोन आयै गथ'खौ आं लाखिगोन गावसोर नों बिदिखौ दा सान इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामो जों नोंनो मा होननानै खोन्थानो आइ जेब्ला बिक्रम फिसाया नोंखौ लांनो होननानै जोंहानाव फैयो अब्ला आच्छा जावैसो दासान्दि न'खरफ्राव मोजाङै दं दा आंनि फिसौआलाय माब्रैथो दं जावैसो इसोरनि अननायाव मोजाङै दंथ'यो आइ आरो आफा आरो गथ'आबो मोजाङैनो दं जोंथ' जावैसो गोबां नाजाबोबाय गसाइया एसे सहाय होबावबा मोजां जागौमोन नों दा मा सानो जावैसो आं मालाय माथो बुंबावनो आफा आंबो बेखौनो सानफ्रामबो सानबाय थायो गथ'नि मोखां नायबानो जोबोद दुखु मोनो माबोरैहाय आङो आंनि हिन्जावखौ न'आव माबोरैहाय लांफिननो हागोन आं बेखौसो सानफ्रामबो सानबाय थायो दा मा खालामनो बिनिखायनो आङो नोंसिनि न'खराव खामानि मावग्रा हिसाबैबाबो थानानै आङो मन्दिनाखौ आंनि हिन्जाव होननानै आं बिनि हौवा होननानै सिनायथि होफिननो थाखाय आं नोंसिनाव फैनाय जाबाय दा आफामोनासो मा सानो जों मालाय माथो खालामबावनो फिसा नों जेरै मोजां सानदों बिदिनो खालामदो इसोरा उनाव माबा मोनसे खालामा बे नङा होमबा बिफा बेनिखायनो जों गासैबो बाथ्राखौ नोंनो खोन्थानो हायाखैमोन आइ बिक्रम हे इसोर नों आंनि जिउआव गोसोम जोमै साग्लोबनानै होफैबाय आं आंनि फिसायखौनो सिनायनो हायासै आंनो नोंसोर सिगाङावनो मानो खिन्थादिया आंखौ बिक्रम मोननाव लानानै थांदो
आं आंनि गथ'खौ जोबोद नायनो लुबैदों आयै आंखौ लांदो लांगोन फिसा लांगोन फिसा नों गोसोखौ हमथा फिसा नों गोसोखौ हमथा लांगोन फिसा लांगोन नोंखौ लांगोन लांगोन दागाबसै नै आइ नों सानबैसे जाया लोङा थाबावनो आं जाया आयै मुन्दिना आइ जा खबसे जाथार नोङो गोसोखौ लोरबां दाख्लाम गोसोखौ दासिबाय जा होनदों आफा आरो आयै नोंसोर आंखौ मानो बुजिया आंनि खोथाखौ मानो खोनासङा आंखौ आंनि फिसायनि न'आव दोनलां आं आंनि गथ'खौ जोबोद नायनो लुबैदों दोनहैगोन मुन्दिना आइ दोनहैगोन जावैसो न'आव दोनहैगोन आरो आंनि फिसौलाखौ नोंनो दिन्थिगोन खोन्थागोन आइ जा खबसे जा आं दिनै आं सानसे साननै ओंखाम जायैयावनो मोजाङै बुजाय नोंसोर आंखौ एसेबां दुखु जादों नाथाय जाय गथ'आ दिनै जोनोमनिफ्रायनो बिमानि अननाय मोनाखै बिमानि गोरबोआव खेबसेबो बोजबजानो मोनाखै बै गथ'आ बेसेबां खस्थ' सहायनांदों बेखौ नोंसोर मानो बुजिया आयै आंखौ लानानै थांदो आयै लांगोन फिसा आंखौ आंनि फिसायनि न'आव दोनहै आयै गसाइ आंनि फिसा मन्दिनानि गोसोखौ गोजोन हो खुगायाव मिनिनो हो आयै आंखौ आंनि फिसायनि न'आव दोनलां दोनहैगोन फिसा दोनहैगोन आइ मन्दिना गाबोननो दोनहैगोन नों लोरबां दाजा आंनि बिखायाबो गावबाय नामानि बिखायाबो गावबाय बिक्रम आंखौ लांफैफिनदो गसाइ नोंनि मा गेलेनाय मन्दिना गोसोखौ मिनिनो हो गसाइ खुगायाव मिनिनो हो मोनफैबाय आइ फिसा फैदो आयै आयै हाब मन्दिना फिसा नों फैबाय फै फिसा फै आंनि गथ'आ बोरो आयै बिहामजो नों फैफिनबाय बाबा लांना आंनि गथ'खौ हगार हाब बिक्रम फिसा नों बेफोरखौ मा खालामनो सानखो ससेयाव लां राजाखौ जावसो बेफोरबायदि खालामनो हामा जावसो बिक्रम फैफिननाय बिहामजोखौ मानो जाय हौवाखौ हौवा होनना सिनायथि होसेयावबो सालानो सिनायनो रोङा ओंखारलां दिनै मा महर देखायफैदों बेयावलाय ओंखारलां मा बिक्रम फिसा बेफोरबायदि खालामफिननो नांला जाबाय दे जाबाय फैफिननाय बिहामजो फै आं बिहामजोखौ हगारहरला बिदि दा खालाम मोनथाय गैला नोङो न'खराव फैफिनो आंनि गथ'नो बेबायदि खालामनो बे बैसोआव बिदि दाखालामदों आं न'खरनिफ्राय ओंखारलां नोङो आं महर खालामनो गोसो गैला बिक्रम प्लिज जावसो बेफोर खामानिखौ मा मावलांबाय दिनै जेबो रायलायनो गोसो गैला आजाय न'ज' गावखौनो गाव मा सानना लादों बिक्रम प्लिज सिखार फिसा सिखार नों मा दं फिसा नों मा दं सिखार फै फिसा फै आलासि फै हामबायसै फिसा हामबायसै बिमा बे जोंहा मन्दिनाखौ मा खालामनाया मोजां जाबावगोनथाय आं जेबो सानस'ना मोनाखिसै बिमा आं जेबो सानस'ना मोनाखिसै मा खालामबावनो बिफा फिसा मन्दिनाया
गावनि फिसायखौबो सिनायनो हाबायमोन। सिनायनो हानानैबो न'आव थांनानै बेयो गावनि फिसाखौबो नुबोदिया जावैसो बिक्रमा बेखौ होखारहरबायसो। दा जाया लोङा बेखौ बेसे दोनबावनो। नंगौ हे गसाइ, फिसा मुन्दिनाखौ एसे गोजोननाय हर। बियाय जों फैदोंमोन। मोजां। जागोन दे आइ, फैदो सिङाव। न' सिङाव थुदो। आयै आबौ सना। मुन्दिनायालाय आयै? मुन्दिनाया सिङावनो दङ, गावनि रुमावनो। बाजै नोंबो सफैबाय आगै। बिक्रम फै हाबफै न' सिङाव। आं जिरायनो होनना फैयाखै, आं गथ'आलाय? बिमाजों दङ न' सिङाव, फै। बिक्रम फिसा, नोंबो सफैबाय? बिक्रम फिसा। बिक्रम, मा खालामनो सानखो नोङो? आंनि गथ'आ। बिक्रम फिसा, नों मानो बिदि खालामखो? र' हामा सना हामा। बिक्रम फिसा, नों बेफोरखौ मा खालामनाय जादों? हगार। आंनि गथ'खौ आंनि बिखायाव थानो बिक्रम। नों बिदि खालामबाय थादों। बाबा। मुन्दिना। मुन्दिना। गोसोखौ हमथा। बाबा, बिक्रम। आंनो आंनि गथ'खौ लां बिक्रम। एसे गोबाव आं आंनि फिसाखौ मोनाखै। दिनै नों मानो बोखारनो नागिरबावखो? बिक्रम प्लिज, आंनो आंनि फिसाखौ होलां। बिक्रम, आंखौ बुजिदो आरो आं नोंसिनि गोजानाव थानो हानाय नंला। बिक्रम प्लिज। जाय समाव गथ'नो बिमानि गोनांथिमोन, बे समाव गथ'नो बिमानि अननाय मोनाखै। दालाय मानो नांबावगौ नोंखौलाय? दालाय मानो नोंनि गोनांथिबाव? आंनो गथ'खौ लां। बिक्रम, आं आंनि फिसानि अनगा थांना थानो हानाय नङा बिक्रम। एसेबां गोबाव आं आंनि फिसानि गोजानाव थाबाय। दिनैनो मानो आंनिफ्राय बोखारनो नागिरबावखो? बिक्रम जावैसो, गोसो हमथान। सना, आं नोंनि मामि सना। फिसा मुन्दिनानि सायाव इनाय दाखालाम, बिदि दाखालाम जावैसो। बिक्रम, नों आंनि सायाव गोजोननाय गैयाब्ला, आंजों गोजोन संसार जानो हानाब्ला जागोन। नों जेसें गोजोन दं बेजोंनो नोङो गोजोनै थानो हागोन। नाथाय प्लिज आंनि गथ'खौनो खेबसे आंनि बिखायाव थानो। बाबा, आंनि जिउ। गाबा सना। बिक्रम। हगार आंनि गथ'खौ, दादां नोङो। हगार। बिक्रम फिसा, नों गोसोखौ हमथा। जि जाथाय जालांबाय, बे गासैबो गसाइनि गेलेनायाव जालांबाय। नों नोंमानि मोखांखौ नाय, आरो लोगोसे नैबे नोंनि नोंदा, आरो नैबे नोंनि नोम्बाजो, आरो लोगोसे नैबे जोंनि बियाय आरो जामाइजो। दिनै जानाय लोंनाय गैया, बेसेबांबा गोथौ लैथोआव गब'नानै दं। बेफोर सोरनि थाखाय? बेफोर जोंनि जाथावै जालांनाय, जोंनि बिहामजो फिसानि जा दुखुनांथाव जाखिनि जाथाय, बे जाथायनि थाखाय दिनै आंनि बिहामजो अनजालि फिसाया
गावनि गोसोखांनो हानाय गियानखौ दिनै खोमानानै लादोंमोन। दिनै जोंनि बियाय आरो जामाइजोआ आरो लोगोसे नोमाया बेसेबां गोदाव सोराव दिनै जों बिहामजो फिसानि थाखाय हांखुर जादोंमोन। नाथाय दिनै जोंनो बै इसोरा जोंनो मोनसे गोहो हरफिनबाय। इसोरानो बानायदोंमोन जोंखौ बायदि मैया। दिनै इसोरानो जोंनि बिहामजो फिसानि साननो हानाय गोहोखौ होफिनबाय। फिसा बिक्रम, नोङो गोसोखौ हमथा। जोङो आलो गोजोन संसार जानायनि लामाखौ जोङो लाफिननोसै। फंबाय, जा जानानै थांबाय बेफोरखौ बावगारदों। दायो जोंहा बेवहायफोरखौ न'आव थांफिनांसिगौ। मन्दिना हामबायसै आइ, हामबाय। बिक्रम। मन्दिना, आंखौ निमाहा होदो नोङो। आं गोरोन्थि खालामदोंमोन नोंखौ। आयै, आंखौ निमाहा होदो। जागोन फिसा, जागोन। जागोन। आरो आफा जावैसो, जागोन। जागोनहाय फिसा। बियाय, जोबोद दुखुनि गेजेराव, जोबोद दुखुनि गेजेरजों दिनै सोराङाव फैबाय। जों गोजोननि गेजेरजों दिनै जोङो मोनसे गोजोनथाव जों मोनसे नेरसोन लाखिलायदोनि बियाय।